Abo. 100K subscribers. Official YouTube channel. Bera sini mana? Bera sini mana? Video monster aja. Ada. Fida beri muka. Abo dia mana? Bye bye. Moza nama. Thank you so much sir na. Thank you so much. Ada. Ini kelang dulu video pasal ke. Zahid. Aku aja baik, lanjut nih pak. Ini ada level lagi. Guys, good evening and welcome back to my YouTube channel. To, dah jangan kasih nama, mana body, gurau tangga sudah ke gurau parko mana body special macam event dengar na, macam party dong, body special na. Tapi usia nanti guys, ni berani jadi ni Vivo, press second Vivo ini. So let's go. Tolong pada dah jangan hang nasi to Gaurang Park. Friday for din be body beautiful special party anu apa abu ni fry abu beautiful abu ringke mana dini abu ni channel 100K subscriber complete जाबाय आरोना so गिबि नोंथांमोननि अननायाव गिबि आंनि गोसो गोरबोनिफ्राय आबुनि सिम बडी गोदोर मान congratulation जासिहरनाय थाबाय आबु थेंक इउ आगै आरो दिनैनि आंनि बे 100K subscriber celebration-आव बाहागो लाफैनायनि थाखाय आंखौ हेफाजाब होफैनायनि थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा साबायखर हरबाय आरो ओमफ्राय दायो जों माने केक हानसै आरोना ओमफ्राय दायो जों माने जागाखौ नागिरगासिनो माने नैबे जागानो जाबाय गौरां बिराद माने मा होनगोन इमिडियेटलि जाबायना सम बैसेआव मोनाबाय बैसे जियानो जायामोन लोगोफोर दायो जोङो माने पार्टि खालामनो थांसै आरोना माने केक जानोसै लुगैथारबाय होनदों लोगोफोर दायो जों नै माने केक हानो थांगासिनो आरोना ओमफ्राय नै जोंनिया केक नागिरगा ओइ नै अके लेरा ना ओमफ्राय जोङो जागाखौ निगिरनो सय थांबाय आरोना नै बेहा बरिया जागा गौरां दैसानि जिङाव ओमफ्राय बेयावनो लानोसै माने लोगोफोर एसे मोनाबाय दै एसे क्वालिटिया बायनो हानाय आरोना ओइ एमजे भाई लेट्स गो काम अन लोगोफोर दिनै माने आब' रिंकिनि 100K स्पेसियल केक हानायनि लकेसना नैबेनो गौरां दैसानि जिङाव ओमफ्राय केकआ आंनि आखायाव आरोना माने बहुत गिदिर जिम्मेदारि लागासिनो दै मारैबा केकआ आंनि आखाइनिफ्राय गोलैबा सेस आरो ओमफ्राय नै आब' रिंकिया फैगासिनो ओमफ्राय नै जागाया बरिया किन्तु एसे माने साना एसे हाबबायना एसे क्वालिटिया एसे बायनो हानाय आरो बेखिनिया 100K subscribers फैना बोरै मोनखो मोजां मोनदों आरो मोजाङानो मोनदों आरो मा मोनो लोगोफोर दिनैसो फार्स्ट टाइम आरोना बे जायगा माने बडी मोजां मोनसे जायगा माने दिनैसो फार्स्ट टाइम फैदों माने बडी चिल आउट खालामनो आरो एसे माबा खालामनो थाखाय टाइम स्पेन्ड खालामनो थाखाय बडी बरिया मोनसे जायगा लोगोफोर आरो पार्टिफोर खालामनो थाखाय ए टु जेड बेस्ट ओमफ्राय नै जोंनिया गासैबो आब' माने आब' रिंकिया फैगासिनो नै जोंनिया थाख्लाय आदायाव सफैबाय आदा फार्स्ट टाइम लोगो मोनबाय जोंनि मावथे गोरबोआ हालाय सानफेदो थांनानै थायो मानसियालाय माजा जाखिनो बेना आंनि बिराद उनावसोमोनब्रा मारै 100 जाखो नाजारनोना बिराद उनखौथ' 4 मानसि गल' दाबो 4 मानसियावथ' या मोनालाय लांबाय दाबो हानाय जाला होनदो आब' मा जाबावगोनलै दे 100K स्पेसियेल बोरै जाबावगोन मोनायाव केक हानाया भिडिअ आं मोनथिला बोरै जागोनथाय सोरां आदा फैगोन ना ओमफ्राय आरो सोरां एक्टर ओमफ्राय अच्छा दोङो नै जोंनिया आब' बिथराय फैना बोरै नांखो आब' फैना बोरै नांखो दिनै फार्स्ट टाइम लोगो नै जोंनि आब'आ जागायजेनबाय होनदों दिनै आब'निखौ बार्थडे जानो फैनाय बायदि नांदों दा जोंनिया लोगोफोर नै जोंनिया जागायनोसै केक हानोसै ओमफ्राय गासिबो रेडि ओमफ्राय निजा सफैबाय जोंनिया आदा सोरां ओइ आरो नै दा जोंनिया दासो सफैबाय आरोना ओमफ्राय नै थाख्लाया आदा दोङो सब दोङो अके दे रेडि
channel. Beres nama dah? Beres nama? Video monster aja. Sini ada asal perlatan ya. Saprinya aja sini. Ayo kau gilis boy ni. Oh ho ho. Oh ho ho. Kau nggak masuk anda? Siapa sana sana? Ada game sini gedenya. Game bayi, halo. Ada. Fida boleh muka. एसे विश खालामनायाव माबाखौ फैदों जेनेबा कंग्रेट्स खालामफैदों आब'खौ 100 साबस्क्राइबार मोजां मोनदों आरो केक जानानै बिराद मोजां मोनदों मोजां नांबायना ओमफ्राय आदाखौबो लोगो मोनना मोजां नांबाय आरोना स' आं आदा मोनखौ फैगोन सानाखैमोन दे आदा सारप्राइज जाबाय आरोना दा मोना थानाय हिसाबै फैयाबाबो गासिबो बिदिनो जाहैबाय दा खुसि खालामनो थाखाय बेयाव फैबाय दे दे बे 100K साबस्क्राइबार कमप्लिट जानायनि थाखाय आङो दिनैयो फिसाखौनो होनसै आङो फिसा प्रग्राम लादोंमोन ओमफ्रायो दा केक हादोंमोन आरोना ओमफ्राय बे हाबाफारिया जोबनानै थांबाय ओमफ्रायो आङो नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर हरबाय नोंथांमोना जे आंखौ एसेबां खम समनि गेजेरावनो 4 months एग'ल' जादों आरोना अनलि 4 months एग' जादों बेनि गेजेरावनो नोंथांमोना आंखौ जे एसेबां अननायनि एसेबां सापर्ट खालामनायनि थाखाय नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर थाबाय आङो माने सानाखैमोन जे आङो एसेबां खम समावनो 100K साबस्क्राइबार कमप्लिट खालामनो हागोन होननानै आरोना उदियाव नांबाय उदिया नोरै हमनाया नोरै निजा गदों नै मा होनदों प्रब्लेम माने निजा गदों दे जागोन दे आदा जागोन दे दे मोनसे निसानि आब'नि बे निसानि आब'नि निसानि जाहैबाय होनदो आदा दे मानो थांसै दे दे नै जोंनि गारिया बावमोनलै जोंनि गारिया नैबेनो मोखौ लांजासै बाइकखौ मा दङ इयावलाय दंबावो लांजायो बल्द' तु बल्द' नै आदा नैखौ लांदोलै बेदर भाजाखौ जाहैदो जानो हाद्रायामोनलै आग्लायजोब्बाय लानोसै नामा दे जोंनि आदाया लाबायलाय सोलायदो दे सोलायदो सारा थांसै नामा ओमफ्राय दा गासैबो बाय बाय होनदों आबाव दे मोना बाय बाय मोजां नांबाय थेंक इउ स' माच आरो ना थेंक इउ स' माच जानायनि थाखाय थेंक इउ स' माच होनदों दे जेबो नङा मोजां नांबाय